Rasta, oh Rasta. Mana dia? Ning juga matahari dah. Apa kena kamu ya? थांलाय फैलाय खालामनाङामोनलै ना मिनि एसे मबाइलाव नाय थाबाय दे अ हायनारि एक्सन नाहर हायनारिया मानो फैयामोन अ राजा एक्सन मानो निजोम मानो iya Baik, di sana bicara itu. Tahu kan sih? Nunggu nih turun lah. Bandar Pagla nih. Bandar Pagla. Wah. Di mana hebat dulu? Mana dia? Mau ya? Nih juga matahari dah. Hei, ayo di mana? Ma. Wih, nader gini nih mana ini mah? Nader gini rejo nih. Kau butuh phone kubur banget ya. Oh, itu kan. Kaman dia. Dia. Ini kaman gini. Bisa ngapain dah? Bangri mau dah, bangri. Mare. Ang nunggu ngaban nijem. Ang nunggu ngaban. आरो नोंखौ नङाबा थांखैलै मानो बे बायराना दावराव जायो सुबुंनि फिसाया जोंबायदि गोरिब न'खराव हाबा जानो समाया आरो नोंबायदि धोनि सुबुंनि फिसाया जोंबायदि गोरिब न'खराव हाबा जानो समाया आरो नोंबायदि धोनि सुबुंनि फिसाया जोंबायदि गोरिब न'खराव हाबा जानो सिगुनबो खुलुमबाय थाग्रानि गोसोआव थाला एक्सन आरो नोंबायदि धोनि सुबुंनि फिसाया जोंबायदि गोरिब न'खराव हाबा जानो समाया अके नुवाखै गनायथाराबालाय माथो खालामबावनो दुखुजों बुंदों नों गनायथाराबालाय माथो खालामबावनो जाबाय गाव देवानिया नों गनायथाराबालाय माथो खालामबावनो गोसबां अ साथे इलम न फैनाय कज गारगोन लां दे मोसालाय गनायथाराबालाय माथो खालाम मिनिसो आर्टिस्टफोर माबाफोर जानला गाबनाय मोदैया ओमफ्राय ओरै खरै मुज्लादों नों गनायथाराबालाय माथो खालामनो थैनायानो साबसिनसो नाथाय नों उन दाहाल' दाजासै थादो रास्ता ओ रास्ता सुनथाबाय बोदो फदो दे ओ थां माखै सुनथाबाय बोदो केमेरा बाद गाबद' ओंखारदो बेबो औ मारियाबो ओंखारदो जानो हाबो मा जादों बे गथ'आ दिनै मा जादों बे गथ'आ दे हाबफिनदोलाय दे Daftar. Fैदो। मा जादों सिखार दे र' मिनिनायखौसो नुबाय दां मानो रायलायलांखो दे फैदो नुबाय
दे फै नाय नुबाय इन्दिया ओंखार फै दे नायदो दे एसे हिमिर' दा नायब्रा गथ'आबो स्कुलाव थांखाबाय देलायग्रा बावहोनायखौ लायनांसिगोन आङो हाबलां हिमिर' दा नाय दे हिमिर' दा नाय दरखौ फांला आरोना बाजैया फैदो थाबायबो नोंसोरो थाबायबो नोंबो थाबायदो नों मानो थांफिनखो थांदो दुगि थाबाय एसे साइज ला थाबायलांथार एसे मिनिलाय थाबायनाया खर' थाबाय थाबाय दे बाजि थां दे होनदो सासे नुबाय मा एक्सन होनदो एक्सन बाजि होन माथो आबो मोनथिलाय माबाहाय सुटिं नोंसो नांगौ मादैयासो ए होनदो दे औ एक्सन होनदो आयौ सोर खोन्थायासै नोंसोरलाय हा माला बुआसै एक्सन औहाय आंबो खोनादोंमोन एसे एक्सन मानसिफ्राबा मा खोनायो माथो नोंनि बोरायानो खिथादों जोंहानि हौवानो माथो नोंनि हौवायानो खिन्थादों जोंहानि हौवानो एक्सन माथो नोंनि हौवायानो खिथादों जोंहानि हौवानो एक्सन हा माला बुआ बेलाय आया खोनानायखायसो बुंदों हाय दुरलाय गाज्रि जोंखौ दा दे होनदो मोजां मारै मोनलाय बावलायबाय एक्सन केमेरा नाय दे होनदो दे गावनो मोजां नंखाया देलायनायफ्रा नुवाखै माबायदि केमेरा बेखौ नायनो एक्सन थाबाय दे दे होनदो गावनो मोजां नंखाया देलायनायफ्रा नुवाखै हनै ओहाय गावनो गाज्रिखा बेहाय आंथाबावनो बुजाखादों मानसियानो बिफाया खिथाथारदों नुवाखै बुजाखैसो होनलायबावबाय ल' थांदो आं दाख्लैबो खोनाहाजोबखादोंमोन जायाफ्रा मावो मा खोनायो साइज थाबायलांथार एसे साइज लानानै